बहा थाङा आंलाय नोंखौ नागारनानै हा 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 हालमा जिलें फैदों मेथेङाव थांनांदों हालमा जिलें फैदों मेथेङाव थांनांदों मिथिङा राखाव बिब' फाखाव सिख्लाजों आंजों गोसो थोलायदों होनबा मन जालायदों राखाव बिब' फाखाव सिख्लाजों आंजों गोसो थोलायदों होनबा मन जालायदों खुजालि मोननायखाय खुरजाहैदों आं बुजाहैदों खुजालि मोननायखाय खुरजाहैदों नोंनि नम्बर आंनि बेवाय आखब नायै नायै बुख्रेबथारदों उल्थांलाय फाल्थांलाय जोख्रेबथारदों आंलाय नोंखौ नागारनानै हा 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 हालमा जिलें फैदों मेथेङाव थांनांदों हालमा जिलें फैदों मेथेङाव थांनांदों मैया मोनायाव बबाव थाङा हालमा जिलें फैदों मेथेङाव थांनांदों ha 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 hi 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 ha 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 hi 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 बरिया सुन्दर र' जारौमोन बान्था दं मोजां खौरां ओइयाव थां सिङाव थां बिथां जारौ आरो बाबुमोननि मोसानायखौ मोजां मोननानै खुसि सना बर' आरो रुगुं गोरा बर' बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि गोदान आफादगिरि मैया सायख'जानाय नन्देश्वर बर' बिथांमोननो 500 रां बान्था होनानै थुलुंगा होनो नागिरदों आरो बिथांखौ आफादगिरि गोदानखौ फैनानै बान्थाखौ होफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङा जाबाय नन्देश्वर बर' बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसुनि गोदान आफादगिरि निउ प्रेसिडेन्ट अफ बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु सानैबो नाजाव अके खुलुम मोजां मोसानो रोंनाय बायदि अके थेंक इउ